अब्लासिम राहा मोना संख्लागानथिंबाय थानांगोन होनदों माने गुबुन गुबुन देहा हमफिनबाय थानांगोन थैलाय उजिलाय देहा बेलेग बेलेग हमफिनबाय थानांगोन लावबा माने गुनि गियानि जानायखौनो होनदों आरो दा जाया गियान जाया अगियानाव थाबाय थागोन इसोरी गियान जाया बेफोरबायदि मानसिया जेब्लासिम बे पुइन आरजिनो हानाय नङा उदां जालांनो हानाय नङा बेनिखायनो बियो संख्ला गानथिंबाय थानांगोन माने गुबुन गुबुन देहा हमथिंबाय थानांगोन थैलाय उजिलाय जाबाय थानांगोन होननानै बुंदों बेनि गेजेरजों जायनो गोथारै सोलि हायो बेनो संसारनि बान्दो जना उदां जायो जायनो संसारनि जिउआव आखुरि सोलियो बै सुबुङानो जिउआवनो मैला नांना खाथे जायो बेनि गेजेरजोंबो जायनो गोथारै सोलिनो हागोन बेनो संसारनि बान्दा जनानै मा जागोन उदां मोनलांनो हागोन होननानै बुंदों जायनो संसारनि जिउआव आखुरि सोलिबाय थागोन बे सुबुं जिउआ मैला नांनानै खाथे जागोन बे आरो उदां मोनलांनाय नङा ओइ संख्ला गानथिंबाय थानांगोन बिदिनो सुबुंफोर साननो हागौ उदाङा बोरैनो जिउआ गलांना बोरै बबाव थायोनो बेनिनो फिननाय खोनासं नोंसोरनो खिन्थानि बबाव मा बोरै जिउमाया थानाङो बेनि सुबुंफोर साननो हागौ उदाङा बोरैनो जिउआ गलांना बोरै बबाव थाहैनो बेनि फिननाय खोनासं नोंसोरनो खिन्थानि होनदों बबाव माबोरै जिउमाया थानाङो बिनि होनदों जेरै हामा हाया दाबोला जेबो महर मोनो बायलांब्ला हाया हाजोंनो गोरोबलाङोनो बिदिनो देहाखौ लाना सिनि जेबो महरा सिया गलांब्ला थायो बारजों बिलिन जानानै जोंनि जिउआ गलांखांनायनि उनाव बहा थागोन बारजों गोरोबनानै गोजौआव थागोन होननानै बुंदों पापफोरनि फिथाइ लाना जिबिनि जोनोम आगु जोनोमनि मावबोनाय मावमा गोहोम होनदों आगु जोनोमाव जि मावबोदोंमोन बे मावमानि फिथाइखौ लानानै जों दा जों संसारखौ जाबाय थादों आरो दे जोंनि खाफाल होनो भाग्य होनबाय थायो बेनि फिथाइया बेनो दिनै जा मावो मावमाजों जिउ खाङो सोलियो बेनो रोखोम मोनो जिबिफ्रा दा बैफिनो नाङो होनदों जोंबो सिगांनि जोनोमाव जिखिनि मावबोदोंमोन दा जों बेखौ बेयाव फैनानै बैफैनांदों मोजांबाबो गाज्रिब्लाबो बेखौ बैफैनांदों जौमोन समाव जेबो नाया रथां सोलियो बैसोआ रोंब्ला सानो मा गोरोन्थि मावखोनो जेरै धनेस दाउआ मोजांब्ला जायो बेथिंना बिदै गबला दुखुजों दिन थाङो गाङा गना जों जौमोन समाव बोलो थानाय समाव सेंग्रा समाव सिख्ला समाव जोङो जेबो मोजां गाज्रि सानना नाया दुथां हाबाफोरखौ मावथिङो जेब्ला बैसोआ रुंलांबाय आं मा भुल हाबा मावफ्लांखो दुखु खस्थ' जाबा बिदि सानो बिदिनो धनेस दाउआबो बिदिनो जायोनो मोजांब्ला बिथिं जायोनो बिदै गब्ला गाया आदारा मोनजाया इजा सिन्था जायो बुहुमादि गिदिङो जेरै नुवा सुबुं नोजोरा बिदिनो बिसया बिसो थाल्लाया गोसो सिमानि बान्दोनि जाहोनखौ सानखांनो रोङा उनावसो गाबो मा खाफाल मोनखो होनना बुहुमादि गिदिङो जेरैबो नुवा सुबुं नोजोरा बिदिनो बिसया बिसो थाल्लाया गोसोआनो जोंनि बिसयफोरा हास्थायनायफोरा लुबैनायफोरा दि गुबुन गुबुन जोंखौ गाज्रि लामाजों दैदेनलाङो बियो बिसोसो होननानै बुंदों सिमानि बान्दोनि जाहोनखौ सानखांनो रोङा उनावसो गाबो मा खाफाल मोनखो होननानै बुंदों जोङो मोजां नालाय मोजांनि समाव जों बेफोरखौ जेबो पाबा मा फोनामा बेखौ साना मावनांगौ मावदो दांनांगौ नांदो जानांगौ जादो आरजिनांगौ आरजिनांदो मोजां गाज्रि जेबो मिथिलिया दा बेयावनो जों पापखौ बुथुमना लानाय जायो दा बेफोरखौनो लानानै जों दा भुगिबाय थादों आरो मोजांबाबो गाज्रिब्लाबो दुखुब्लाबो सुखुब्लाबो बेनो जाबाय जिबिसोलायनि खौरांगमा दानिया खोनासंदो गियाननि बोसोन बिमा सुबुंफोर बाथ्राखौ
नोंसोर खोनाबाय दा जिबिसोलरनि खौरां बुजिनो हाबाय दा जिबिसोलरनि खौरांखौ नोंसोर बुजिनो हाबाय दा होननानै बुंदो बेनो जाबाय जिबिसोलरनि खौरां गमा दानिया खोनासं गियाननि बोसोन बिमा बे सुबुंफोर बाथ्राखौ नोंसोर खोनाबाय दा जिबिसोलरनि खौराङा बुजिनो हाबाय दा जिबिसोलरनि खौराङा बिदिनो दुखु सुखु बेखायनो मोननैखौबो मोननो गोनां जायो बैफैनो गोनां जायो मानो दाय थानायखायसो जों मानसि जोनोम मोनदों नालाय नङाबाथ' जों आफाजों लोगोसेनो गोरोबनानै आफानि बाथौफुरियाव बैयाव गोजोनै थानो जिरायनो हागौमोन ओमफ्राय जोंहा दाय थाफानायखाय जोंखौ आफाया बे बुहुमाव जोंखौ दैथायहरफिनदो आंनि नोंसोरनि दाहारखौ सुख'ना फैथों होनना दा जों दा सुख'नो फैदो दा सुख'नो फैनानै जों सुख'नायखौ बावगारलांबाय माइयाव नांनानै लाथा एम्फौ बायदि जोङो खाथि जाबाय थांफिननाय लामाखौ जोङो आन्दायबाय आरो दे मिथिना सुबुंफोर बै बैसोर माखां लादों जानाय लोंनाय मावनाय बाथौ मुं लादों मुं बुंहराय दहाय आफानो जोंखौ अनसायदों बोरोदो नायफिनो जोंखौनो आं बोखांफैदो नोंखौ आफानाय दहाय महा मुनिफोरा जायखौ सानो धोरोमफोरा जायखौ मख'यो बिला लाथानि नोंनो गुदिगिरि मुलुग मैयानि सोरजिगिरि मिथिंगा जिबिनि संसायगिरि बैखौबो नोंनो आजायारि नोंनो अख्रां सान बार हा दैलाव नोंनो हाग्रा बेन्दों हाजो आफाव नोंनो बिलो बिलोमा दैमा दैसाया अख्रांनि हाराय हारायसाया नोंनो इन्द्र बुरुन मोदाय राजा बिजितगिरि नोंनो थैमा राजा गैया रावबो नोंनिख्रुइ गोजौ जेसेबां नुदों गासैबो नोंनिनो बिजौ बाथि बुन्थायाव नोंनो थाखुमाना लाखिदों नोंनो जिबिखौ फोथांना जेनेबा फस्लाखौ गिरिया मोसाहोदों नुनायाव जेनो गावसोर बुंदों जायनि सानायाव हर सोरां जादों बुहुमा फारि गिदिंनांदों जायनि मिजिङाव सानाबो जोंनांदों दान खोमसि हाथासि जादों सोरबाया गाबदों नोंनिनो रिफिनाय सोरबा मिनिदों नोंनिनो अननाय गुननि सान नोंनो निर्गुन गोसा महाकाल नोंनो बयनिबो जौसा नोंनो बरमालि बैसुमालि सिब्राय थाम बुहुमनि बिफा नों गाहाय नोंनो रां रासि मिथा आसि थाम नोंनो बारि गंथाम साथाम गैया जों थालिर रावखौबो नुवा नों बायदि बिफागिरि रावबो गैया दथांखौ साजा होग्रा सादुखौ बेंगोरा नोंनो जादों जिबिखौ फोथांगोरा नोंखौ फोलाग्रा सोरबाय दथांगोरा बारग'आ रावबो नाख्राफोरा बेखायनो खुलुमो नोंखौ आफानि दहाय नायफिननो जोंखौ नों बाथौ गोसाय गैया जोंहा गोग्गो गियान गोरबो रोङा जों बावनो थिनो सिबिनो गोरबो बावना नोंखौनो सुंग्रि हरदों गोसो मोदोम जिउखौबो बावदों नों नङाब्ला जोंहा राहा गैया जिबिया थांना थानो हाखाया नोंनो बे जिबिनि राहा लामागिरि थांना थानायनि रैखागिरि जों दायनिगिरि निमागिरि नोंनो नेहादनि दायखौ अनदो नोङो दहायसो आफा नों बाथौ गोसाय नायफिनदो आफा नों जोंखौ दहाय नोंनि अननायाव जों सुबुं उजिबाय मानिबा दायाव फैना आन्दायबाय नोरोग माया जों खाथेजा फैबाय